चिरां दुवार बियाबाव 17 सा जयनिं जाबावबाय। ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जयनिं प्रग्राम लाखादों। अब्लाबो माखासे जोङो बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जयनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गोजोननाय मोनदों दिनै UPPL दोलोखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों। जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों UPPL दोलोआव BPF आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय UPPL दोलोआवहाय जयेन जाफैदों। गतिके बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो, बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि माव बिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोनदों। सार, नोंथाङा दे बुंदों फैबाय थानाय समाव खाम्फा बरगयारि बिथांनि न' खाथियावनो जयनिं हाबाफारि लागोन। सार, बेवहाय माबायदि BPFनि 600निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600निफ्राय 700 जागोन। गतिके BPF हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप BPF जाखाबाय। चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो MP नि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो। गतिके गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया। बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों, जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों। नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमोहन बसुमतारी ना मामोन, बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों, जाय BLTखौ जनमोहन बायदिया मोनसे समाव रोहो रोहो खालामदोंमोन, BPFखौ रोहो रोहो खालामदोंमोन। बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों। हाग्रामाखौ चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों। गोबां लिडार दङ जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ। गतिके बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां। अब्लाबो जों वेलकाम खालामदों। जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन, सियरखा। आरो जोंखौ UPPL दोलोखौ दिनै BJPआ सापर्ट होनानै क'क्राझार समस्तिखौ देरहासार होनायनि थाखाय UPPLनि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय। बे कनफार्म। गतिके जोंनि देरहानायाबो कनफार्म। दिनै समस्त बिटिआरनि जाति जनगोष्ठिया UPPL दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक जमक बा लैहोर लैहोर फैदों, बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा थानो हाया। बेसेबांसो पार्सेन्ट दंबावो सार BPF-आव? ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 to 25% दंबावो BPF-आ। खिन्थु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय, चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप। हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निस्सय सापर्टार दं। मानोना he is a very good leader among the BPF leaders। गतिके खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन। आरो
जेब्ला एमपि इलेक्शनाव खाम्फाया जेनबाय, जेननायाथ' 1000 टाइम्स % माने माबा दंखायो, रोखाखा। जेननायनि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव फैगोन, नोंथांमोना साननैसो नेबाय थागोन।